Hello friends, Bodo Info official YouTube channel IOCL to goदान vacancy apprentice नोंथांमोना खालामबाय थानाय समावनो स नोंथांमोना salary मोननो हागोन बेनजाबो vacancy आसामाव दङ स बेयाव training एबा coaching लाबाय थानायावनो नोंथांमोनाहाय salary मोननो हागोन स बिनि online जागासिनो जों details खौ नायगोन बेयाव online खालामनोबा बेसेबां फरायनाय बैसो नांगौ जों गासैबो details खौ नायगोन जाय नोंथांमोना Bodo Info YouTube channel गोदान subscribe खालामना लानो हागोन साख्रिनि खौरां मोनबाय थानो आरो लोगोसे गभर्नमेन्ट स्किम्सनि बागैबो नोंथांमोनाहाय आपडेट मोनबाय थानो हागोन स बिदिबा जों फैबाय डाइरेक्ट अफिशियेल साइटआव एन्ड बेयाव लिंकआ दङ डिस्क्रिप्शनाव स बिनिफ्राय पीडीएफ फाइलखौ नोंथांमोना बेनिफ्रायनो डाउनलड खालामना लानो हागोन माखासे ट्रेड वाइसआवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनांगौ आरो बिनि गेजेराव नोंथांमोना माखासे ट्रेनिंखौ एबा कोचिंखौ नोंथांमोनाहाय लानांगौ दा जों फार्स्टआव नायगोन अफिशियेल नटिफिकेशन दा बे जाबाय जोंहा माखासे डेट दा बेनि लास्ट डेटआ 20 नभेम्बरसिम थागोन एन्ड बेनि एग्जामा 3 डिसेम्बराव जागोन बेनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेशना 18 डिसेम्बराव जागोन स नोंथांमोना बेयाव माखासे डिटेल्सखौ नायग्रोदो बे जाबाय नोंथांमोननि माखासे टेन्टेटिभ डेट्स स दानिया बेयाव एप्लाइ खालामबा नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम बेसेबां होनोब्ला 18 इयार्स दा 18 बोसोर जानाय लोगो लोगो बेयाव खालामनो हागोन आरो 18 बोसोरनिफ्राय 24 बोसोरसिम नाथाय जोंनि एसटी हिसाबै जोंहा एसे बारा मोनो बेखायनो जाबाय जोंहा 29 इयार्ससिम नोंथांमोना 18 बोसोरनिफ्राय 29 बोसोरनि गेजेराव जायफ्रा दङ बेयाव नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन अके देन बेनिफ्राय जों नायनोसै दानिया फरायनाय स बेसेबां फरायनाय नांगौ जों दानिया बे पोस्टआव एप्लाइ खालामबा दा बे जाबाय जोंहा ट्रेड वाइसआव फर्स्ट वाइसआव ओरैबायदि फरायनाय बियो स नोंथांमोना आरो बेनि डिउरेसना एबा नोंथांमोननि माखासे कोचिंआ टाइमा एसे खम बाराव दङ दा फार्स्टनि जाबाय पोस्टआ एप्रेन्टिसआ जाबाय एटेन्डेन्ट अपारेटर स बेयाव नोंथांमोना साइन्सनिफ्राय डिग्री पास खालामनांगोन लोगोसे फिजिक्स मेथ्स केमिस्ट्रि साबजेक्ट थानांगोन अब्लासो जागोन बिनिफ्राय 1 इयार नोंथांमोना बेवहाय ट्रेनिंखौ लानांगोन एन्ड बेनिफ्राय स ट्रेनिं लानोबा गुवाहाटीयावबो दङ पोस्टआ बेनिफ्राय बङाइगाव दङ बेनिफ्राय दिगबयआवबो दङ देन बेनिफ्राय एसटीआव पोस्टआ खमबाबो नोंथांमोना आनरिजार्भआव नोंथांमोना एलिजिबल जागोन स नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दानिया जों फैबाय सेकेन्ड पोस्टआव सेकेन्ड कडआव बेनो जाबाय ट्रेड एप्रेन्टिसनि फिटाराव स फिटाराव जायफ्रा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना मेट्रिक पास खालामनांगोन अके मेट्रिक पास खालामनानै नोंथांमोना आइटिआइआवहाय फिटाराव 2 इयार्स नोंथांमोना 2 बोसोर कोचिं लानाय जानांगोन डिप्ल'मा बेनिफ्राय लकेसना गुवाहाटी बङाइगाव दिगबय दङ 1 इयार नोंथांमोना कोचिंखौ लानांगोन बेयावबो नोंथांमोना भेकेन्सिस मोनदों बेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय देन बेनिफ्राय फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय 103 पोस्टआव नोंथांमोननि एप्रेन्टिसआ जाबाय बयलार नोंथांमोना डिसिप्लिन मेकानिकेल मोनदों 3 इयार्स बिएससिनिफ्राय पास खालामनाय जानांगोन बेनिफ्राय 2 इयार्स नोंथांमोना बेयाव कोचिंखौ लानांगोन गुवाहाटी दिगबय बङाइगाव बेयाव सेमानो दङ नोंथांमोननि लकेसना बेनो जाबाय थागोन देन नाम्बार 10 फोराव फैबाय टेकनिशियान एप्रेन्टिस केमिकेलाव थ' बेयावबो नोंथांमोनाहाय 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन केमिकेल लाइननिफ्राय होमबासो हागोन 1 इयार जागोन लकेसना सेमानो दङ एसटी नोंथांमोना आनरिजार्भ केटेगरिसखौ नायना लाबानो जाबाय स्क्रिनशट खालामनानै देन नेक्स्टआव फैबाय 105आव बेनो जाबाय नोंथांमोननि मेकानिकेल लाइनावहाय नोंथांमोना 3 इयार्स डिप्ल'मा खालामनांगोन मेकानिकेल इन्जिनियारनिफ्राय अब्लासो नोंथांमोना बेयाव हागोन 1 इयार नोंथांमोना कोचिंआ लानांगोन देन बेनिफ्राय कोचिं लाबाय थानाय टाइमाव नोंथांमोना सेलारि मोननो हागोन एन्ड 106आव फैबाय बेनो जाबाय इलेक्ट्रिकेलाव देन बेयाव 3 इयार्स डिप्ल'मा इन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन होमबासो हागोन 1 इयार नोंथांमोना कोचिं लानाय जानांगोन डिप्ल'मा अब्लासो हागोन बेयाव जुदि डिप्ल'मा गैयाबा नोंथांमोना हानाय नङा एन्ड बेनिफ्राय 107 फैनाय लोगो लोगो इन्सट्रुमेन्टेसनाव फैनाय लोगो लोगो बेयावबो नोंथांमोनाहाय स बे लाइननिफ्राय लानांगोन एन्ड बेनिफ्राय सेक्रेटारियेल एसिस्टेन्ट मोनदों देन बेयाव जायखिजाया सिम्पल डिग्री पासआनो बेयाव हागोन बिएआनो जा बिएससिआनो जा बिकमआनो जा जायखिजाया हागोन एन्ड बेयाव 15 मान्थ्स नोंथांमोना कोचिंखौ लानांगोन जायखिजाया आर्ट्सनिफ्राय नोंथांमोना दङब्लाबो बेयाव स नोंथांमोना एप्रेन्टिसखौ लानो हागोन आरो एप्रेन्टिस खालामबाय थानाय समावनो नोंथांमोना दरमाहा एबा सेलारि मोननो हागोन स दानिया फैबाय नेक्स्टआव बेनो जाबाय एकाउन्टेन्ट स नोंथांमोना एकाउन्टेन्टआव खालामनो सानदोंबा बिकमनिफ्राय नोंथांमोना डिग्री पास खालामनांगोन होमबासो हागोन नोंथांमोना 1 इयार बेयाव लानो हागोन दा लकेसना बेनो सेमानो दङ देन बेनिफ्राय फैबाय डाटा एन्ट्रि अपारेटराव जायफ्रा एचएस पास जाबाय नोंथांमोना हागोन एचएस पास मिनिमाम डिग्री पास नोंथांमोना गासिबो हागोन नाथाय एचएस पास जाथारनांगोन मिनिमाम आरो डाटा एन्ट्रियाव 1 इयार दङ देन बेनिफ्राय डाटा एन्ट्रि अपारेटर मोनसे दंबावो सार्टिफिकेट होल्डार्सनि बेयाव जायफ्रानोखि नोंथांमोना डिप्ल'मा दङब्लासो हागोन नाथाय नैबेयाव 110 आव नोंथांमोना जायखिजाया एचएस पास जानाय लोगो लोगोनो बेयाव नोंथांमोना एप्रेन्टिस खालामनो हागोन आरो बेनो जाबाय 1 इयार एन्ड लकेसना बङाइगाव दिगबय दङ गुवाहाटी दङ स बेयाव नोंथांमोनाहाय चान्सखौ लानो हागोन जायफ्रा ओरैनो दङ स नोंथांमोना IOCL आवहाय थ' नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हायो आरो फिउचाराव नोंथांमोना रेगुलार जब मोननायनि चान्सआ दङ स बेनिफ्राय नोंथांमोना माखासे गाइडलाइन्सखौ नायनोबा दङ बेयाव गासैबो डिटेल्सआ दङ स बेनिफ्राय बिनि अनलाइनावथ' जागासिनो दङ लास्ट डेटआ जाबाय जोंहा 20 नभेम्बरसिम दङ स नोंथांमोना बेवहाय नुनो मोन्दों देन बेनिफ्राय गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नायबानो जाबाय स बेनिफ्राय लिंकआबो दङ डिसक्रिप्सनाव स नोंथांमोना जायफ्रा इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना जुदि ओरैनो दङबा स नोंथांमोना एंगेजमेन्ट जानानै थानो हागोन
दा माखासे गाइडलाइन्स दङ बेखौ नोंथांमोना नायदो स' बेनोमोन दिनैनि माखासे भिडिअ आसा खालाम नोंथांमोना भिडिअ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लानो हागोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन